फिन आरोबाव अशोक गयारीनि बाख्नायजाथाव हाबाफारि क'क्राझार जिल्लानि वार्ड नम्बर 3, 4 आरो 5 नि सिङाव 60 बोसोर बैसो जानाय बा बेनि गोजौनि 60 बोसोर बारनाय बैसो बारनाय आइजोफोरनो गां 60 दख'ना आरो 300 सारिफोर राननानै होदों अशोक गयारी बिथाङा। बिथांनि खुगानिफ्राय जों मिथिनानै लानि माबायदिहाय राननानै होदों। बिनि सिगांनो गोजोन फुंबिलिनि नोंथांमोन साफ्रोमबो नायगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थागोन होननानै मिजिंथिदों। भिडिअखौ फुल नायजोबग्रो बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। 4 नम्बर वार्ड बेहाय दिनै बर' जायफ्रा जोंना आबैमोन दङ बिथांमोना 65 इयार्सनि बिथांमोननो गांफा गांफा दख'ना दिनै गासै 60 जन आबैफोरनो 3, 4, 5 मोनथाम वार्डजों 20 खरै दख'ना रानना होनाय जादों। आरो टाउननि जेसेबां बाङालिफोर दङ मोनसे वार्डआव 100टा खरै गासै 300टा पिस सारि राननानै होनाय जादों। आरो बे हाबाफारिखौ दिनै नैबे 4 नम्बर वार्डनि नैबे जोंहा मिलन बर' आब'नि न'खराव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिया सोलिलांबाय थागोन मानोना गोबां जोंनि आबै मोना बेबायदि माने थासारियाव गोग्लैना थादों। बिथांमोनखौ आशीर्बाद मोननायजों लोगोसे बिथांमोननो गांफा गांफा आंनि गोसोनिफ्राय जाहाथे बिथांमोननो आङो दान होदों। बिथांमोनखौ आङो बे सोरनोबा दख'ना सोरनोबा सारि आरो बे हाबाफारिखौ दिनैल' नङा मोनफ्रोमबो हाबाफारि बिदिनो लाबोबाय थादों। दहायबो नोंथांमोना नुदों बड'फोरावबो बेबायदिनो बर' आइजोफोर आरो जोंनि बर' आबौमोननो गामसा आरो दख'ना रानना होनाय हाबाफारिखौ नोंथांमोना नुबाय थादों। ओंखायनो आं सानो बे टाउन ओनसोलाव गोबां बेबायदि फिसा बुस्थुफोर होबावनांगौ दङ। दा बेफोरखौ समनि गेजेरजों होलांबाय थागोन आं बेखिनिखौ मिथिहोबाय। आरो बेनि गेजेरजों जोंनि एपिपिएल दोलोखौ जोङो मोनसे शक्तिशालि एपिपिएलनि आदर्शखौ जों गोख्रों खालामनो थाखाय जोंनि एपिपिएल दोलोआ जि नितिजों खामानि मावबाय थादों। आरो दिनै एपिपिएलआ सरकाराव फैनांगौ जाहोनाव 2025आव पुनर प्रमद बर' सारानो जे सिफ जानांगौ आरो सरकार दाफिननांगौ बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो दिगाव मोनफ्रोमबो बिथिङाव सामाजिक बिथिंफ्राव जोङो थानानै खामानि मावनायखौ नोंथांमोना निस्सय नुदों आरो बेबायदिनो मावलांबाय थागोन। आरो बयबो दिनै आबैमोना बयबो आबौमोना बयबो गोसो बोदों आरो बिथांमोनखौ जों बिनि गेजेरजों मोनसे जावरिखांनाय लाबोनायजों लोगोसे बिथांमोननि मोनसे आशीर्बादखौ लानानै फैगोन समाव जाहाथे प्रमद बर'आ पुनर नैथि खेबनि थाखाय CM जानो हायो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। अशोक गयारी माबायदि नांदों? मोजाङैनो जादों। सिगां समाव बेबायदि रानफेराखै? रानफेराखै होफेराखैमोनबो। गोबां आइजोफोरनि थाखाय बेबायदि राननाय सिगां समाव जायाखै? होआखै। मा बुङो गोसोआव? अब तो যারে দিতেছি তারে সাপোর্ট তো এটাই করবো। অশোক গয়ারী সারে আপনাদের আজ হারিয়ে দিছে। হ্যাঁ কেনেকুৱা লাগিছে মানে? ভালো আছে তো এটাই দিব। হ্যাঁ সাপোর্ট দিব। আগতে কোনোবা তেনেকুৱা দিছিলে নেকি? হ্যাঁ কোনোবা দিছিলে নেকি? না এই ফার্স্টে দিয়া। এই ফার্স্টে দিছে। হ্যাঁ আগতে তেনেকুৱা দিয়া না নাই? না আগে কিছু পাইনি কিছু নেই এইটাই প্রথম এইটাই পাইছি এই ফার্স্টেই কাপড়টা পালি আর কিছু পাওয়া নেই পয়সা টয়সা ভালো মন্দ কিছু পাওয়া নাই এই ফার্স্টে না এই ফার্স্টে আলু এইটাই পাইতেছি হ্যাঁ বর্তমান যে আছে এইটাই পাইতেছি আগে তো আমি তো কিছু পাইনি। আপনাদের কাক সাপোর্ট করিব হাকামক না প্রমোদ? আমি যেটা করতেছি ওইটাকে সাপোর্ট দিব। হ্যাঁ পিপল কি সাপোর্ট করব? হ্যাঁ